Kristi Saskritina Pronti Sawan Bangai Omega Hosong Bujong Sini Cetok Panu Pro Abu Nungku Karena sini ijaz no sempau tang ni saya sini ijaz no semui to mana nai sini ijaz no buat kerasa no mui to kali lawan ni bangai sini biskan tal pai to pai sungje 2021 CTIC Council की प्रश्न होता आमा खामनी अनेके बड़ा प्रश्न खाई मोठा बुबाग्रानी राजनीति दल बदल बुबाग्रा पण मोठा खाई तुम किंतु चिनी मोठा तो मोठाया अनेके होनो मोठा बो राजनीति दलनि कायसा अंश चिनी राजनीति दलनि कुनो अंशया जों जत समाजनि प्रतिरोधि जों समाज प्रतिरोधनो एक खाई जों थामसा खाई जों चिनी समाजनि कृष्टि संस्कृति रक्षा खायनि बांगि जों अमाके कायसा संगठन खामानि बकुनो राजनीति दलिया बुबाग्रा हयतो ब राजनीति केन्द्र खायतो बमो थानि खरसा लिडार हिसाबै खायतो ना बचिनि बुबाग्रा चिनी हा बाग लां थांनाय बनि बंशधरसि बनि बंशधर राजा राजा रतन हा बाग लां थांनाय जों तापो बासावनि हाख्रि अमायसि हानि बांनो चिनी काउन्सिल टिफ्रा सदाना जत्तनो भाई मिलित गयबायदि कारण जों जदि थामसां लांगे थांसानि मानिदे गुसुबो कतर अमा समायना बनो राजनीति के तावा सुजाबायदि जत्तनो चिनी दफानि अजामारुनानि गयमो अम राजनीतिया अम चिनी कायसा समाज नपि कायसा संगठन खायमनिसि ओ संगठन जों दिल्ली पर्यन्त थांका एकेमिसन पर्यन्त जों सालायखा मेमोरेन्डाम जों लायखा जोंनो कोनो राजनीति मा दंनिया आब्रो एकेमिसन साव एकमात्र भारतबर्षो नेवनि CTH प्रथम खाय समाज प्रतिरोधनि आनि और कायसा ननि मा थाने दाबि बड राजनीतिया जों खासेयाव नाय जों थासा लांगे फातानि फाइनेराव थासा जोंले तानि थासां मैया अमायनि बां जों थासां मानिसि कारण तापसकां 26 जोंनि काउन्सिलर टिफ्रा साधारन मै जों केने आगरतला टाउन हल खायनि हनि बुबाग्रा टिफ्रा जोंनि मुसाइथांका बुबाग्रा साखाते टाउन बिसिया टाउननि फातार खायमाखै सबसे साव कारण जारा खनायारो खनारा गुमान खै साव जों ताबो अमागे खनारनि बां सेस्ता खायतो हानि बांगै बुबाग्रा जों सुबो सुरनाय जों आगे प्रति दफागो 10,000 15,000 खायके जों कन्फारेन्स खालिमानि किन्तु अल जागाव जों रांखौल अखलायानो नय बुबाग्रा जों खाहायाङै इसा सुबो सुरनाय गसे जा हानि बांनो जों सिद्धांत नाखा प्रत्येक दफानि कतजन फायनाय कतजन मा फायनाय बनि सुजुग सुबिदा बुबाग्रा रनाय हिंगसे जा जत फायबाय जादि राजनीति ताखाखाबाय जादि अमसिन जत 19 दफानि कायसा संगठन 19 दफानि कायसा चिनि लामा 19 दफा कायसा थांसा तवानि बाङै चिनि हानि बाङै जों साथाय सामानि बाङै जों खाबाक्सा कक थांसैया बेबो जों हिबिनि हाय जों खाबानिसि ओ कक सावनि आनि कक किसे सावना जतन मसगा जतन हांबाय बुबाग्रा ग्रुप